हौवा सासेजों आरो लिभिंआव थाबावबाय लिभिंआव थानानै बेंगलराव दं हौवाया सासेबाव आरोबाव साथाम गासै ओमफ्राय दा बे बङाइगावनिखौ गारनानै खारबोनानै बेंगलराव दंफैयो मोजांबासो मोजां मोनथिबाय दा रैसुजों देन्जार गाज्रि जोंबाथाय बिनानावनि फिसाइजोंनो आंनि मोखाङावनो खुदुमलायदों खुगाजों खुगा। हेलौ एभरिवान बयखौबो फिन खेबसे चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसोनिफ्रा नायाब्लाबो जागोन। बिदिब्ला जागायलांदिनि आरो भिडिअआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै। स' लोगोफोर आङो बेवहाय इन्ट्र' भिडिअ होनानै होखादों भिडिअनि सिगाङावनो। आङो क्लियारै होनाय जायाखै कारन बेवहाय एसे अश्लील बेबायदि राव दङ आरोना, थ' बिनि थाखायनो आङो होनाय जायाखै। जोङो दिनैहाय ससियेल मिडिया होननानै बुङोब्ला उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम आरो गिदिरनिफ्राय लानानै उन्दैसिम जेथिं मेथिं गोसारलाङो, थ' खोनानायावबो एसे उसुबिदा, बिनिखायनो होनाय जायाखै आरोना। नाथाय दिनै रायजोफोरा माथिं लांनो सानदों दिनै ससियेल मिडियाखौ, थ' मोजांथिं लांनो ना गाज्रिथिं लांनो सानदों, थ' बयबो मिथिखागौ दिनैहाय बेबायदि गोबांथार भिडिअसफोर गोसारगासिनोखा। मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे भिडिअ फैबाय थायोना, आरो मिथिखानायफोरानो बांसिनै बानायो। दा जियानो हक नामबो मिथिया जेबो मिथिया, बिसोरनि गेजेराव कन्ट्रभार्सि सोलिदों ना नांलायनाय सोलिदों बेखौ जेबो मिथिया, जाथाया मा थ' बेखौबो जेबो मिथिया आरो मिथिब्लाबो बुंनो सानाखै आरोना। दा जोङो नुनो मोन्दों दिनैनि दिनावहाय ससियेल मिडियाया ओरैबायदि माने गुबुंलेथिं थांबाय, माने आरो मा बुंबावनो ना, मिथिखानाय मानसिफ्रानो बानायो जेराव। थ' दा जोङो नुनो मोन्दों बेबायदि माने माखासे अश्लील राव बाहायनाय, थ' किसुमान इउटुब चेनेलखौ बेबायदि खेवनोनो हाया डाइरेक्टलि ना, आरो फेमिलियावबो प्ले खालामनो हाखाया, मा बुंनो। दा जियानो हक दिनै मोखां बिजाबा फैदों बा दिनै इउटुब फैदों, दिनै बायदिसिना इन्सटाग्रामफोर फैदों ना, बाहाय जोङो मोजाङै बाहायोब्ला बियो मोजांथिं थांगोन आरो गाज्रिजोंनो लांनो नागिरोब्ला बियो गाज्रिजोंनो थांगोन आरोना। जोङो नांलायनोबो हायो, थ' नांलायोब्लाबो जोङो माखासे लिमिट दं आरो जोङो माखासे मोजां मोजां वार्डजोंबो जोङो नांलायनो हायो आरोना। नाथाय जोङो दा बेवहाय माखासे बेबायदि अश्लील रावजों नांलायनायफोरखौ जोङो नुनो मोन्दों, थ' गोनांथि गैयामोन ना इमानसिम थांनो। दा मा जादों बिसोरसो मिथिगौ, थ' आङो सिंनि बाथ्राखौ बांद्राय बिजिरनोबो सानाखै आरो थेवबो माने खोनानायाव एसे उसुबिदा जायो आरोना, थ' जों बयबो मिथिखानायब्लाबो। दा लोगोफोर नोंथांमोनाहाय मा सानो एसे कमेन्ट्स खालामनो हागोन। जोङो दिनै ससियेल मिडियायाव फैनानै ना डाइरेक्ट पेन भाबै बेबायदि जोङो नांलायोब्लाबो माने गासिबो माने थिग जानाय नङा आरोना, थ' जोङो खोनानायाव एसे जेमानब्लाबो उसुबिदा मोनो आरो एसे इनलिगेलबो जायो आरोना। थ' मा बुंनो बयबो मिथिखाबाय आरो भिडिअसआथ' गोसारगासिनोखा, थ' आङो रावनिबो सायावहाय जेबो बुंनो सानाखै, थ' रायजोफोराहाय मा सानो आरोना कमेन्ट्स खालामनो हागोन। बयबो मिथिखाबाय आरो इन्ट्र'आवहाय नुखादों आङो एसे अश्लील राव थानायनि थाखाय इन्ट्र'खौ बेबायदि क्लियार होनाय जायाखै आरो लोगोफोर। थ' जियानो हक मा सानो नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामदो। आङो बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन, बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। गोजोन्थों, बाय बाय।